माजिबा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 47थि बोसोरसालिया जथुमाखौ साननैनि हाबाफारि लानानै फैयै दिनै जोबथा दिन मैयानिफ्राय जोङो जागायनानै जोंनि गाहाय दरखं बेखेवनायनिफ्राय लानानै जोंहा भलिबल बादायनाय, काबादि बादायनाय आरो बायदि लोगोसे मोनाबिलि समाव मुख्लुमफोरनि आलारि बाथि सावनाय, बेनि उनाव जोङो मेहेरगोनां मोनसे ओंथि गोनां थान्दै मेल बे ओनसोलाव थानाय बा माजिबाद ओनसोलनि थासारिखौ लानानै बायदि बिथिङाव सावरायनाय आरो जोङो माजिबाद दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों मा खामानि मावनो हागोन आरो ओनसोलाव थानाय बा गामि ओनसोलाव थानाय रायजो राजा बिथांमोना मा जेंनायाव भुगिनानै दङ बैफोर मोनफ्रोमबो बिथिंखौ सरजाबनानै मैयानि जोंनि मेहेरगोनां बा ओंथि गोनां थान्दै मेलाव जोङो गोबां बाथ्रा सावरायनाय जायो। आथिखालाव गामिनि थासारिफोरखौ लानानै सावरायनाय बे गामिनि दैदेनगिरि बा बिथांमोना फोरमायथिनाय बायदिब्ला आथिखालाव जोंनि लाइमोनफोरनि गोबाङानो जोङो लेखा गारनानै बायदि समाजनि आरजाथावै खामानि भां सोबनाय, सिगारेट सोबनाय बायदि मबाइलफोराव बेस्थ' थानानै गावनि फरायनांगौ समखौ आद्रि खालामनाय बे बाथ्रानि सायाव बिथांमोना जोंखौ मोनसे सांग्रांथि मेलनि गेजेरजों बा मोनसे नोजोरथि होनो थाखाय जोंखौ खावलायदों। लोगोसे बर'फोरनि माखासे रांखान्थि थासारिनि थाखाय फालांगि मावनाय, जाय बिथिङाव आरजाथावै फालांगि, जोंनि समाज बेरेखा फालांगि, बायदि जौ जुवा गेलेनाय, बैफोर बिथिंखौ जोंनि रायजो राजाफोरा जोंनि गेजेराव फोरमायदों। लोगोसे ओनसोलाव जानाय माखासे आरजाथावै जेंना, जेरैहाय सासे बिमाया साथाम साब्रै गथ' गोनाङा गारनानै गुबुनजों थानाय, साथाम साब्रै गथ'नि बिफाया गुबुन हिनजाव लाबोनानै न'खराव मोनसे थानो गैयै सुख, बैफोर जेंनाखौ जोङो बोरैयै सुस्रांनो हागोन, बे जोंनि गुबै ओंथि गोनां डेलिगेट सावरायनायाव जोंहा सावरायनाय जायो। जोंनि माजिबाद ओनसोलनि बैफोर जेंनाखौ जोङो रायजो राजानि गेजेरजों सावरायनायनि गेजेरजों जोङो सुस्रांनो थाखाय थांखि लानाय जायो। बेहाय जोङो दख'रा आफादानो गासै दायथ'खौ लायाब्लानो गामियाव रायजो जानाय गामियारिफोराबो जों माखासे थांखिखौ बा बे गाज्रि जाथायफोरखौ बा गाज्रि खामानिखौ सुस्रांनांगौ, बे थांखियाव बयबो फैलायो आरो जों दख'रायाबो बेसे हायो आयेननि हेफाजाबै, रायजो राजा हेफाजाबै जोंनि दख'रानि बा दुलाराय बर' फरायसाफोरनि कनस्टिटिउसन बायदियै जोङो माखासे गामिनि जेंना जेंसिखौ सुस्रांनानै बे माजिबाद ओनसोलनि थासारिफोरखौ सोद्रोम हारि हिसाबै, सोद्रोम बर' माहारि हिसाबै गायसननो थाखाय जों मैयानि ओंथि गोनां थान्दै मेलाव जोङो थांखि लालायो। बे थांखि लालायनायनि गेजेरजों जोङो मैयानि ओंथि गोनां थान्दै मेलखौ जों फोजोबनाय जायो। लोगोसे फैयै जोङो नैथि सान, जोंहा दिनै जोबथा सान, बे जोबथा सानाव जोङो गिबि फुङावनो जोङो माराथन खारनाय, जोङो माराथन खारनायखौ दिनै मुलुगनि मुंदांखा माखासे खेला गेलेगिरि माराथननि गेजेरजों, गोलाव खारनायनि गेजेरजों जों गोबां सुबुङा दिनै मुंदांखा बा जौगानो हादों। आसामाव एग्जाम्पल हिसाबै हिमा दासनि खोथाखौ जों बुंनो हायो। बिथाङा खारनायनि गेजेरजोंनो बुहुमाव मोनसे सिनायजादों एबा मोनथिजादों। बेनि उनाव जोङो हाबाफारि महरै लादों जोंनि आफादारि फिरफिला बिरहोनाय। बे आफादारि फिरफिला बिरहोनाय जोंहा जानानै थाङो। बेनि उनाव जोङो जोंनि जोहोलावजोफोरा गावनि बेसेन गोसा थैखौ बा जिउखौ बाउसोमनानै बे बर' माहारिखौ बुहुमाव गेरेमसा महरै गायसननाय आरो बे लोगोसे जोंनि जिखिनि जों दाबि बड'लेण्ड, बेखौ जाफुंहोनांगौ थांखियाव गावनि बेसेन गोसा जिउखौ बाउलांनाय बिथांमोननि जिउ आत्माखौ जों अरायसम गोजोन आरो जोंखौ थुलुंगाखां होनो हागोन होननानै जों बिथांमोनखौ जोङो मुख्लं खाम्फा बावो। बेनि उनाव जोंहा जोंनि दिनैनि बे भलिबल बादायनाय, जोबथा गेलेमु बादायनाय जोंहा जायो। बेनि उनाव जिल्ला आरो मिरुजों खुंजानाय जिखिनि टेलेन्ट सार्च, बेहाय जों आनसलिक लेभेलाव टप मोननाय बा एसे जायगा आवग्रिनो हानाय बिथांमोनखौ जोङो बरायना लायो। निश्चय जों मोनगौ दिनैनि मुगायाव जों माखासे कम्पिटिटिभ एग्जामफोराव जों देरहानोब्ला जों बेबायदि एग्जामखौ जों फाथिनांगोन। बे मोनसे ओंथि गोनां जोंनि एग्जाम होननानै जों साननांगोन, जाय एग्जामा
दिनैनि फरायसाफोरखौ थुलुंगाखां होयो। बेनि उनाव जोङो बरायखांनायनि उनाव जोंनि जोबथा हाबाफारि गेवलां मेल बेखौ जोंहा जागायो। गेवलां मेलाव जोङो गाहाय आलासि महरै जों मोननो हायो मिरु दुलाराय बर' फरायसाफोरनि नेहाथारि लोगोसे बड'फा मिसन फर सास्टेनेबल चेन्जनि कनभेनर फनिनादा बिथांखौ आरो दिनैनि बे मेहेरगोनां गेवलां मेलखौ बेखेवना होलांदोंमोन जोंहा उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि रतेन्द्र आदा बिथाङा गोथौ ओंथि जोंखौ थुलुंगाखां बायदि बिबुंथि होनायनि गेजेरजों